Jotona Kulumkha ini 11th March 2020 haino hayang kaisa kok ketanani mafaika जों जतन साइमानो चिनि इंडिया गो चिनि सारा भारत बर्षरो चिनि कोविड-19 कोरोना भाइरास मामुंसे बांगै दंगो मनि बागै जों बलायखै वनाजाक जों बलायखै किलायजाक ते चिनि हास्ताव बाहायनो चिन्तिप्रा हास्ताव बाहायनो तिनि जरातै जों कनै रिपोर्ट माखा ने पजिटिव मानजाखासों खरसा बोरै ते खरसा चलला आवन बागै जों बलायखांवन लायजाक दिनै जों ताकफानो जोंनि लकडाउन जों क्लक जायाखौ आफ्रोबाखौ क्लक जाया जों जाउन वान सलाय दंलायो बरे ताखौ बोखोराव आनि कयमो अबनोमनाय जों जत्तनो जोंनि सरकारनो मानै माचलायनाय सरकार जे कक सामानि अर्डारनो जों मानै माचलायनाय अजारावबो जों जत्तनो खाद दुजाक किरिलायजाक वनालायजाक आवन बागै जों जत्तनो जों थानसाख्लाय माचलायनाय जों दिनै अबनो माकयो जों बरावनो जों अजरावो जों जत्तनो जोंनि दं जामुं गाहामगमा दंनाय जोंनि साइस्थनो गाहामगमा दंनाय ते जोंनि जामुं नंगौ गाहामा जानाय ते बहायनो जोंनि साफ सुथ्राख्लाय जों मा दंनाय जों खोनाखा गोबां मा अजरावो अभाब अभियोग गै दंगो जोंनि पारारावो गोबां मा बराव साफार मी दंगो माइ मासायिं दंगो जों खोनाखा आबन बागैनो जों जोंनि सरकार जों स्टेप नाखा ताबो जों जत्त बीपीएल अंतरदयनो जों माइरं रय दंगो ते एपीएल नभाय जों माइरं रय दंगो जों जत्तनो अबन कयनाय जोंनि पारारावो जे विशेष जों असुबिदा हंख्लाय माइरं मासायिं हंख्लाय नो बिदिनो थांमालायदि जोंनि एसडीएम नो थांमालायदि जों जत्तनो साजाक इभेन कार्ड क्रेड हंख्लाय रेशन कार्ड जे क्रेड दं हंख्लाय अजरावो निराव एसडीएम थांमालायदि भिडिअ थांमालायदि जे जोंनि लोकाल लिडार होबाय मालायलायदि माहायख्लाय जों साजाक जत्तनो जोंनि जाहाथे अजरावो जों जोंनि माइरं ताबो जों खोनाखा जोंनि स्टक दंगो साफिसियेन्ट जोंनि गुदामाव माइरं दंगो सरकारनि अर आबन बागै जत्तनो ताबनादि जों आबन बागै जों बेबस्था खाय दंगो ते अजरा आं सानो मुसुगो जों जोंनि खोनाखा जोंनि त्रिपुरा राज्योनि तो जत्तनो साइमानो जों बेलायखायनो जोंनि बिग्रा जों गरिब राज्य जों नुखा जोंनि नागालेण्ड मिजोराम रगो मेघालय रगो आसुकबराव असुबिदा गैया जे जों माहाय आबनि बागै जों दिनै जत्तनो सिबो जोंनि त्रिपुरा बराव जत्तनो साइमानो जों बोसोर साफार गै दं दिनै आं कबक सानाय दिनै जरातै मैया 10 तारिख जरातै जों जोंनि सरकार तब থেকে जों साहाय्य खायखा प्राय जों अर नुखा प्राय 3000 हाय बरावनो जों जबाखा अरनियो जों नुखा जोंनि 35,50,940 रुपीस जों सबायखा आं रिपिट के सावो दिनै जरातै मैया 10 तारिख मार्च जरातै जों जोंनि सरकारनि बागै जों खरस लायखा जेबरक फाटा दंनाय जोंनि बेंगालुर हायद्राबाद जोंनि केराला जोंनि चेन्नाई जोंनि मुम्बाइ जे जायगा दंनाय दं पुनेराव दंनाय दं शिलं गुवाहाटी दंनायावनो जों ताबो जरातै जों 35,50,940 रुपीस जों सबायखा अब चलै दंगो अब कन्टिन्यू दंनाय किन्तु आं कयमुं अबसि जों खोनाखा गोबां मा बराबराव बासा फेक बासा ताताल साहरो आबार जों प्रमाण माखा आबार जे तांथुं जों बायनो कपरेट खायदि जे जेन्युइन केस ठीक ब नाङै दंगो ब जेन्युइन ब सटिक ब बियाल क्लाय दंगो माइ मासें दंगो जों मानके सायद खायनाय किन्तु जोंनि बिसिङाव जों खोनाखा गोबां मा बराव हायनो गाव उल्टा पाल्टा साय दंगो आबार जे तांथुं तेबो जों जोंनि नुखा जोंनि गोबां मा फेसबुक रगो व्हाट्सएप रगो कक्सलाय गोबां मा कक्सलाय दंगो जे बराव नेगेटिव तै कक सानाय आबार जों नायसम दंगो ताबो जों नुखा जोंनि बिसिङाव गोबां मा बराव मासा मासो बराव गोबां मा नेगेटिव एटिट्यूड सरकारनो ब्लेम खायो व्यक्तिगत ब्लेम खायो हायहनै गोबां मा जे बराव कक खायनो सानाय दं अब नोंनि फेसबुक कक सानाय दं व्हाट्सएप कक सानाय जों नायदों दङ जों बोन आइडेन्टिफाइ खाय दङ मासा मासो जों प्रमाण माखा बराव जुदिसि अमाहाय कन्टिन्यू खाय दङ खाय जोंनि सरकार तब থেকে जों बोन एक्सन नाय जों अलि सायखा मासा मासो जों आइडेन्टिफाइबो खालायखा जे बराव कक हामजा सानाय
मिथाम abo सानाय बिनो बेंगायनाय माने जेबरो नेगेटिव एटिट्यूड ओ बरनो जों जासायखाय दङ सरकारबो जों एक्शन नानाय आं दिनै अमन कयो जों दिनै जत्तनो दिनै जों खा थांसामांनाय खा बाक्सा क्राइसिस समय एपिडेमिक जों साइमानो अबे कोरोना भाइरास abo अनेक हामिया जों तो साइमानो abo केबु अबनि थाने जों उपाय उंगिया योगिया बरे बागे जों दाबक जराबो जों और कोनो पार्टी करै कोनो धर्म करै कोनो जात करै अबेखौ वानसो जों सांमाख्लायनाय जेब्रो चुकनाय बरो जों साइजो मा जबानाय जेब्रो चुगियानो जों मा जबानाय अबेखलै जोंनि मेन्टेलिटी जोंनि खागामों गाहाम मांनाय जोंनि जतन ईश्वर मा सुरिनाय तैसिनि अजराबो जों जोंनि तम मुक्ताम गाहाम मांनाय किन्तु अनेक बरक दङ मासमसु बरक दङ ससमय क्रिटिसिजम को हामि हामि सावो अबनो जों आइडेन्टिफाइ खालाय दङ मोन जों रमनाय मोन जों एक्शन नानाय मोन आं कयनो अबनो फाय जों अजराबो ताबो जों लकडाउन खलयाखो लकडाउन तैबो बारे मानो अबसं खनाखा तिनि मुख्यमंत्री बाय तिनि प्राइम मिनिस्टर कौसलाय दंगो जों सारियो जों साखलायनाय तिनि लकडाउन तैदे एक्सटेन्ड दंगिया दाबो सानाय तैबो आं कयो जे ब्रक तिनि बररो फाटा तंनाय रो मा वानसा तेमाति प्रासा जों जतन चिदि सुइया आंनि जे चिदि सुइया निनि महाराष्ट्र मुख्यमंत्री दिल्लीनि मुख्यमंत्री कर्नाटकनि निनि बेंगालुरुनि जत्त जागा चिफ मिनिस्टर जों चिदि सुइया आरो लेबार मिनिस्टर बां कौसलायजा नराव आं अबन कयनाय नराव थाङै बराय मालायदि मालाय ननि सुबिदा असुबिदा सादि आरनि बिडिओ एसडिओ ते पुलिस रनाव सादि जों बराय सावजा तिनि बर गोबां मा जाय दङ हायद्राबाद तिनि बर गोबां बेंगालुरु जाय दङ हाय जों आं बे सावका आरनि मन्दिरावनो आंनो कयनाय जेगानो टंमा जागो बिसोर असुबिदा होनख्लायनाव थां सादि आं खागाव बर जुनो सायज खायनाय जों बाहायनो नोंनाव सायमान तिब राज्य बाहायनो गोबां मा माइग्रेन्ट लेबार दङ प्राय 6000 हाय दं तिब्राव बाहायनो नोंजों सायमानो निनि टी गार्डन सामुतानाय इटबाटा सामुतानाय ते गोबां जायगा सामुतानाय फातानि बरफ तिब्रानि बायनि बरफ दङ प्राय 6-7,000 दङ आपनो जों सुबाय दङ जों सरकार टप থেকে जों बर पैकेज रय दङ रेशन रय दङ अफाय खैनो जों सावजाक बायनि बरफनो नि आसामाव हन्दि निनि टदि दिल्लीआव हन्दि मुम्बाइआव हन्दि आरो जों सावजाक जों माइग्रेन्ट लेबार जों तिब्रानि आरो दङ नो भाई बर मा सुबानाय मै जों बाय कन्टाक्ट खाय दङ आबंगै आं कयनाय जत्तनो तबतिनि काছে हेल्पलाइन आं नो पुनुखा अचिनि सदर एसडीएम सदर एसडीएम बनि ऑफिस नंबर और जवाजु खायदि और खायखे भाइनो निराव साहाय्य बानाय जे मानसाक जों सुबाय दङ नो तावानादि नो कोनो कौ खायता सादि जों बनि कोऑपरेट खायदि कोऑपरेट खायहंगे जों नो कोऑपरेट खायनाय किन्तु मासमो जों नुखा जोंनि जे फेसबुक रगो गोबां माबार जों नुखा प्लिज निराव माय तांदि तैबो आं सानाय चिन्तिफ्राव हायनो गायसे मेडिया दङ गायसे टीवी चैनल दङ और भाइनो कौ उल्टा बाला साइ दङ निराव अभाइता सादि नो दरकार जों डाइरेक्ट फाइमाले खायदि जों फेस टू फेस कक साफायदि हायनो उल्टा बाला कक सामाबाबो उंगिया जों डाइरेक्ट फेस टू फेस सागै प्रब्लेम सल्व फायनाय किन्तु हायनो ब्लेम फाइ दङै अबकुनो काम चुगला मासमसो आं खानागा आं फेसबुक नुखा कक्सनि कटकराव साइ दङ आं चुबाखा सक चुबाखा होनै किन्तु दुसुद्रे चुबा जों साइमैया आबांगै केबो जों ब्लेम गेम ता थांनायदि जों सरकार तब থেকে जों जेमासे साजुखाय दङ और नगै आं कयनाय अ जरागो कमसे कम जिनि अ कोरोना भाइरास जों तमने जरागो अ एपिडेमिक तमने जरागो जत्तनो जों थामसा खालायै जों मा तंलायनाय कक हाममा सालायनाय खक्सना खरस जों मा चुबानाय अ कक साइनो आं हायनो जत्तनो आनि पाइपलाया हामबाय याफारै आनि करम थाखा तन हामबाय खुलुमबाय